हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक आपडेट लाना फैलायबाय। बे फेसबुक पस्टनि गेजेरजों पस्ट खालामनानै खोन्थादों जे बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै आसा खालामो बिथांमोननि गोदान भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो मोजां जागोन होननानै। आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालाङो। जेब्ला बिथांमोना फुल भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननो खनसे आपल'ड खालामना खिन्थाबावगोन। दे जादों, एबार साबसिन जादों।